खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बादियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 2 जुन 2026 मायथाइ एबा 18 जेठ दान 1433 मायथाइ मंगलबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै मंगलबार, नोंथांनि साहसखौ रुजुजायै बांहोगोन। भगबान हनुमाननि बोर होनायजों बिजिरसालि आरो सम्पथिजों सोमोन्दो थानाय गोजाम दान्थे-बिदान्थेफोराव नोंथांनि फारसे मोजां फिथाइ मोननायनि गोख्रों मिजिं दं। खामानि थिलियाव लोगोफोरा नोंथांनि खामानि मावनायनि आदबखौ बाख्नायगोन, जाय नोंथांनि गोहोमखौ बांहोगोन। रांखान्थियारि बिथिङाव गोजाम नाजानायफोरा दिनै गोजोनथाव फिथाइ मोनगोन। नखरारि जिउआव गावजों गाव गोरोबलायनाया जोबोद मोजां जागोन आरो बेलासि समाव बिदा-फंबायजों मोनसे गोब्राब आयदानि सायाव मोजां सावरायनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा अख्रां गोथां गाब। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि राङारि सानथांखिखौ गोख्रों खालामनो आरो सुख-सुबिदा आरो बिलासिथानि राहाफोरखौ बांहोनो थाखाय जोबोद मोजां। नोंथांनि बिबुंथिनि गोहोमखौ नोंथाङा दिनै मोनसे गाहाय फालांगियारि गोरोबथाखौ जोबथा महर होनायाव जाफुंसार जागोन, जाय इयुनाव गोबां मुलाम्फानि लामाखौ रोखा खालामगोन। साख्रि मावनाय सुबुंफोरा दिनै खम जानथायनि खामानिजों सोमोन्दो गोनां दावबायनाय खालामनो गोनां जानो हागौ, जाय जोबोद फिथाइ गोनां जागोन। जिउनि लोगोरिजों सोमोन्दोआव खाथि थागोन। गासै सावस्रिया मोजां जागोन, नाथाय गुसु जाग्रा आदार जानायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गलाब गाब। मिथुन राशि। दिनै अखाफोरा नोंथांनि गावनि राशिखौ बारहोदों, जाय नोंथांनि गोसोआरि एकाग्रता आरो थिरांथा लानो हानाय गोहोखौ जोबोद गोख्रों खालामगोन। सोरजिलु आरो मेडिया खामानिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै गोबां मुंदांखा एबा गोदान मावथांखि मोननो हागौ। फालांगियाव गोदान सोमोन्दोनि गोसारनाय जागोन, जाय नोंथांनि रांखान्थियारि थाथायखौ गोख्रों खालामनायाव मदद होगोन। नोंथाङा मोनफ्रोमबो आगानावनो नखरनि सोद्रोमाफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन, जाय गोसोआरि सिनथानिफ्राय उदां जागोन। आंगो लोगोजों लोगो हमलायनायनि थाखाय मोनाबिलिया गोजोनथाव जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 15 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजों गोथां गाब। कर्क राशि। दिनैनि साना इंगित होयो दि नोंथाङा सांग्राङै आवगायलांनांगौ आरो गावनि बाजेट बादियै खामानि मावनांगौ। खामानि मावनाय जायगायाव बांद्राय खामानि मावनायनि जाहोनाव देहायारि मेंनाय मोनदांनो हागौ, बेनिखायनो गावनि सावस्रिखौ सांग्रांथि गैयै दाजा। नाथाय गोजान ओनसोल एबा बायजो हादोरारि फालांगिजों सोमोन्दो थानाय थागिबिफोरनि थाखाय दिनैनि समाव सानस्लाबै रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। नखरनि आबहावाया सिरि थागोन, नाथाय जेबो नांज्लाय-खमज्लाय जानायनिफ्राय गोजानाव थानांगौ। मोनाबिलियाव हनुमान चालिसा फरायब्ला गोसोआव गोजोनथाव गोजोन आरो हेफाजाब मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों सना गुफुर गाब। सिंह राशि। दिनैनि साना सिंह राशिनि सिङाव जोनोम जानाय सुबुंफोरनि थाखाय थांखिफोरखौ सुफुंनाय आरो आयनि गोदान फुंखा जौगानायनि सान जागोन। नोंथांनि समाजारि मान-सन्मानआ बांगोन आरो बैसोगोरा सुबुंफोरजों नोंथांनि सोमोन्दोआ गोथौसिन जागोन। फालांगियाव मोनसे गोजाम रां थिसननाया दिनै गोबां राङारि फिथाय होनो हागौ, जायजों नोंथांनि रांखान्थियारि थासारिया जोबोद रैखाथि गोनां जायो। गथ'साफोरनि फारसेनिफ्राय सोलोंथाय एबा जिउ राहायाव जाफुंसारनाया नोंथांनि गोसोखौ गोग्गानायजों बुंफबगोन। मोजां मोनज्लायनायाव दिनै गावजों गाव बुजिलायनाय आरो रमान्सआ बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गेरुआ गाब। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि केरियार आरो प्रफेशनेल जिउनि थाखाय जोबोद गोग्गाथाव सान जानो थांगासिनो दं।
मावख'आव नोंथांनि खुंथायारि आरो बिजिरलु रोंग'थिखौ नोजोर होनानै नोंथांनि बिगोमाया नोंथांखौ मोनसे गाहाय मावथांखिनि दैदेननाय बिबान होनो हागौ। सोरखारि साख्रिनि थाखाय थियारि जानाय फरायसाफोरा दिनै माबा मोनसे मोजां खौरां मोन्नायनि गोख्रों नेरसोन दं। बिमा-बिफाजों सोमोन्दोआ गोदै जागोन आरो आजै-आजौनि सम्फथिजों सोमोन्दो थानाय माखासे गोजाम बाथ्राफोरा दिनै गोरलैयैनो सुस्रांजागोन। सावस्रिया आबुङै मोजां थागोन आरो नोंथांनि गोसोआ मोजां गोहोजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों पुदिना गोथां गाब। तुला राशि, खाफालनि आबुं हेफाजाबजों नोंथांजों सानजानाय गासैबो गोब्राब हाबाफोरा दिनै जोबोद गोरलैयैनो जाफुंगोन। गावारि आरो धोरोमारि हाबाफोराव नोंथांनि गोसो दुंनाया बांगोन, जाय नोंथांखौ मोनसे फोरबो फालिनाय एबा गोथार दावबायनायनि बिथांखि लानो थाखाय थुलुंगा होनो हागौ। गोजौ सोलोंथाइनि थाखाय नाजानाय फरायसाफोरा दिनै गोदान आरो साबसिन खाबु मोनगोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों थागोन आरो दिनै नोंथाङा गावखौ जोथोन लानाय एबा गोदान गेजेटआव रां खरसा खालामनो हागौ। जुलियारि जिउआव गावजों गाव फोथायनाय आरो अनलायनायनि गोथौथि नुनो मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां निला गाब। वृश्चिक राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखाय गियान आरो धैर्यजों आवगायलांनायनि सान। खामानिथिलियाव बेरेखाफोरा नोंथांनि मान-सन्मानखौ गोहोम खोख्लैनो नाजानो हागौ, नाथाय बिसोरो नोंथांनि गोरोनथि गैयै सोलोफोरखौ सहायनो हानाय नङा। गुबुंले फरायनाय आरो बिजिरसं हाबायाव नांथाबना थानाय फरायसाफोरनि थाखाय दिनैनि साना गोबां जाफुंसारनाय लाबोगोन। रांखान्थियारि महरै दिनै राङारि लेनदेनाव एसे सांग्रां जा आरो रावनोबो बुरजा रां दाहार दाहो। बेलासि समाव गावनि जिउनि लोगोरिजों जिरायना रायज्लायनाया गोसोआरि नारसिनथायखौ आबुङै खमायगोन आरो सोमोन्दोखौ गोथौसिन खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 18 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा मै गाब। धनु राशि, बे मंगलबारआ नोंथांनि जुलियारि जिउ आरो फालांगियारि बाहागोदारिनि थाखाय जोबोद खुसि आरो गोबां मुलाम्फा लानानै फैदों। जुदि नोंथाङा मोनसे गोदान फालांगि जागायनो एबा मोनसे गिदिर रादाय खानायाव सागान होनो सानदोंब्ला दिनैनि साना जोबोद साबसिन सान। दिनै बाहागोदारि खामानियाव नोंथाङा गोबां जाफुंसार जागोन। समाजाव नोंथांनि मुंदांखाया गोख्रैयै बांगोन। नोंथांनि मान-सन्मानखौ गोख्रों खालामगोन। नोंथांनि सावस्रिया जोबोद मोजां थागोन आरो नोंथाङा गावनि गेजेराव गोदान गोहो दिन्थिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों हालदै गोमो गाब। मकर राशि, दिनैनि साना नोंथांनि थाखोमानाय रोंग'थिखौ बांहोनाय, सुथुरफोरनि सायाव देरहासारनाय आरो गोजाम दाहारनिफ्राय उदां जानायनि सान। खामानि मावग्रा रोंग'साफोरा मावख'आव गावसोरनि खस्थ' खालामनायनि थाखाय मोजां सिनायथि मोननो हागौ, जाय बिथांमोननि गागि मावख'गिरिफोरखौ जोबोद गोजोन होगोन। आयेन एबा बेंकिंजों सोमोन्दो थानाय दावराव-दावसिफोरखौ दिनै मोजां रोखोमै सुस्रांनाय जागोन। जेब्ला राङारि रां थिसननायनि बाथ्रा फैयो, अब्ला दिनै सासे रोंग'थि गोनां सुबुंनिफ्राय बोसोन लानाया नोंथांनि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां जागोन। आथिं एबा मोदोमाव एसे सानायनिफ्राय बारग'नो थाखाय ब्यामनि सायाव सोनार। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा सिलर गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउआव नोंथांनि मेलेमारि रोंग'थि, सोरजिलु आरो गोदै साननायखौ बांहोगोन। बिरोंदामिन, सफ्टवेयार एबा आरिमु आयदाजों सोमोन्दो थानाय थागिबि सुबुंफोरा दिनै गावनि रोंग'थिखौ दिन्थिनो थाखाय मोनसे गोनां बुहुमनां खाबु मोननो हागौ। नोंथांनि गथ'नि केरियारजों सोमोन्दो थानाय गोजाम साननायफोरा दिनै आबुङै जोबसिगोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव मोनसे गोदान रंजानाय आरो गावजों गाव फोथायनाय थागोन, जाय गोसोखौ जोबोद खुसि खालामगोन। मोनाबिलियाव नोंथाङा नोंथांनि नखरजों मोनसे रंजाथाव हाबाफारियाव बाहागो लानो खाबु मोनगोन।
नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। मीन राशि। दिनैनि साना नोंथांनि नखरनि गोजोननायखौ बांहोनो थाखाय जोबोद मोजां। गारि एबा सम्पति बायनायनि जाफुंसार बिथांखि लानाय। नोंथांनि बिमानि सावस्रियाव मख'जाथाव जौगानाया न'नि आबहावाखौ गोजोन खालामगोन आरो बिथांनि बोर होनाया नोंथांनि खामानियाव जायखिजाया जेंनाफोरखौ सुस्रांनायाव मदद होगोन। खामानि मावग्रा रोंग'साफोरा दिनै खामानि थिलियाव मोनसे गोजोन आरो साबसिन बिबान मोननो हागौ। जमा जानाय धोनफोरखौ बांहोनायजों लोगोसे रांखान्थियारि थासारिया आबुङै दिदोम थागोन। मोनाबिलियाव न'आव गेदेरफोरजों सम हगारनाया नोंथांखौ गोथौ गोसोआरि गोजोन होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों सनानि गोमो गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।